हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बराय होनबाय दिनै जन्माष्टमी ना जन्माष्टमीनि साम' संदो जन्माष्टमीयाव लायनो साम' जानांगोनो सिगांनि मानसिफ्रा होनसिगोना दा साम' संदो आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरना दोन गाज्रि कमेन्ट हरनाङा दे लोगोफोर मोजां कमेन्ट हरबानो जाबाय नायलांदो दानिया फुंनि टाइम लोगोफोर उथिनाखैनो नमा न'खौ लिरना दोनबाय आरो दिनै जन्माष्टमी आरो स्कुल बन्द ना मैयाबो ना गुरना टाइम मोनदिया दिनै लिरना दोनबाय नै साम' लोगोफोर मैया बायना लाबोदोंमोन बेखौ दा नै सायग्रोना लानोसै साम'खौ मैया हरसे सोमबाय मैया बुख्ला लोगोफोर बुख्लाखौनो साम'खौ संगोन आरो सबाय सङा बिदिनो जागोन दिनै सबाय जायाना सानि न'नि मानसिफोरा खायसे बुख्ला मैगङा मिथिखायो ना लोगोफोरा माबा फेन ओंखार सोखायो होननानै फेनखौबो खिथिनाय जाबाय आरो गाज्रि मोननाङा दा नै फेनखौ गारग्रोना लानोसै फेनखौथ' गारखानांगोनखा ओंखारखायो आरो बे मैगङानो ओंखारखायो दा नै इयाव खारै होनि ओमफ्राय संख्रि होनि गोदौबाय दा इयाव होनि नै माबा जिरा आरो सामब्राम देनाय बिथिं रुइगोबानि फारसेथिं साम' एवना लाग्रोनि आरो थावा दुंबाय दानिया इयाव पियास होनोसै ini dong bahaya ini sungkai lain kadalah ya belum Susu mabanannya lagi nih ya. A few moments later. Samonnya dia yang kedua dulu. Itu lanjut tuh biar rantai. A few moments later. Bersabai ke megung tu sana labai, intinya nih sama berdiri bay. Sama nama dem gudang terang deh, sama hinti gudur. Ini saya sampai kau benar, ini pun kau na, kesini mana? Modem sudah sama lagi pura. Modem ini cacan deh. Itu nanti sudah. Dah itu nih mau nggak beres, ini sih. Baik lagi pun banyak nih lagi. Aduh deh, ini malamnya. Ya, gue sama tuh.
थाव साम' थाव होनाय लोगो लोगोनो कालार ओंखारलायखाबाय मैगं दानिया मोनबाय थागोन आरो A few moments later. मैगङा दायो उननि खासिथारा बिलाइया खाननै जि जादोंमोन दा खाननैदोनो थैलांजोबलायबाय आरो दसे थाबावथों दसे बाय रानबावबा खांनोसै सबायदो संबा जि गोथाव जागौमोन दा संनो हायाना न'नि मानसिफोरा जाया सबाय A few moments later. रानबाय जाबाय बोनबाय दानिया खांना दोननोसै लोगोफोर साम' मैगं ओमफ्राय फान्थाव बाथोन साम' मैगंथ' एख' गैयाबाबो जायो थेवबो माबा फान्थाव सेफायना लाबाय आरो जानोसै दानिया मैगंखौ लोंग्रोना लाबाय फार्स्टआवनो जि गोथाव जाखादो आंनि लोगोनि स्कुलनि लोगोनि लोगोफोरासो साम' बिहरदोंमोन दिनै स्कुल बन्दखाय लांदियानो आरो मैया लाखिदों आं दिनै बन्द होनना मिथिखानायखाय नै नोंसोर लुगैदोबा नायबाय थादोबा जानाय खिथिबाय आं नोंसोरनो लुगै होनलायनाय बेसोरिफोरा टाउनाव थायोना मोनजायाखै खोमा लांनोबो स्कुल बन्द जाना हाबायना नङाबा मैया लाखिगौमोन आं फाननो फैनायाव हामा मोननाङा दे लोगोफोर जाना खिथिबाय आङो नायबाय था नोंसोरो नायनानै खुदै मन'बाय था नोंसोरनि मेगना खाना जागोन थाबनो जन्माष्टमियाव साम' जाबालायनो मेगना गोजों जायोनो दानिया जाबाय लोगोफोर जानोसै आरो एखेबारे खानाया दिनै बाय बाथौ मन्दिराव माबादोंमोन ना मा होनो खाना लगायदोंमोन बेनिफ्राय रानाखैनोखा ओरैनो खाना लाबाय जायब्रुं जायथुंनो पाथुन्दियाबो गथ'फोराबो गैया सानैबो बिबिलानो थांदो लांफायदो दहाय आलासि जानो स्कुल बन्दखाय थाङोनो गाबोन आरो खुलिगोन स्कुला दा लानो थांनांगोन जाखांनानै ओजोंबो साम' सबाय संदो होनदो जोंबो बाहाय जाना फैनांसिगोन बाहाय जाबाय आरो साम' होनबा जि मोजां मोनखायो खिन्थु जानो बाया इमान जाबा आरो उदैया सायोना साख्रु साख्रानैनो लुगैबाबो इमान जानो हाया आरो थेवबो जाफ्लाङो खाथियाव खनना मोनजाबाथ' जाबाय थानो हागौमोन दा बायनायखाय गोबावदोसो आरो मोननो थाङा इमान दाम साम'आबो सिगाङावबा जि खम दाममोन दा इमान दाम जानाय जाबाय साम'आनो बिलोफोरावबो नागिरबाबो मोनथारा माथो इसोरबा न'निफ्राय नागिरना लाना फैयो एखेबारे जाबाय आरो नायबाय था लोगोफोर नोंथाङा मोना आं जाबाय थानायखौ दिनै सोर साम' जानाय जन्माष्टमिनि दिनाव नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर दे आरो भिडिअ सोरबाफोर होदोंब्ला नुखागोन साम' जानायखौ नैया पुरा फिनिश जाजोबखाबाय आरो एखेबारे आखाम जाजोबना लाबाय ओंखामखौ बेनिफ्राय दा साम'खौ जाबाय थानोसै गरसेल' जानानै गोजोना खेबसेयावनो बाय बुरजा जाखानो मोनबासो गोजोन मोनो आरो साम'आबो खख्ला मोनाखैनो गेजेर मालाबा मोनसे ना मोननैल'सो ओंखारदो बाखि एवनाया मोजां जाबानो साम'आ ओंखाराना आरो दाननायाबो खिथुआ नै फिनिश जाबाय पुरा दा जाबस्रांसै आरो नै इसिनि जाखाबाय आं दिनैनि थाखाय थेंक इउ बाय बाय